खुलुमबाय आंनि मुङा निताराम नार्जारी आङो मथाम्बिल सार्केलनि सिङाव थानाय तिमिजरा मण्डल N.E.L.C निफ्राय बे निताराम नार्जारी इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो खुलुमबाय अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जों सोलोंलायनि इसोरनि बोसोनखौ जों सोलोंलायनायाव जोङो बानो मेंनो नाङा इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंगोन इसोरनि बोसोनखौ जोङो रोंगोन अब्ला आङो मोनसे बाइबेल पद आङो सायख'दों नोंथांमोनाबो गाव गावनि आखायाव बाइबेल दङब्ला नायलांफादो दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाब 3 बालाब 3 सिरि कलम गाहाम बोसोन बिजाबनि 3 बालाब 3 सिरि मोनबायबा आङो जिसुनि मुङै फरायनो मानिनाय आरो बिसास खालामनायनिफ्राय गाव गावखौ गोजान दाखालामथार नोंसोरो बेफोरखौ माला बादि गानदो जिसुनि मुङै आमेन दानो अनजाग्राफोर आङो बाइबेलखौ सुंद'यै बिजिरनायनि सिगां आङो नोंथांनिसिम आं मोनसे रिक्वेस्ट खालामदों नोंथाङा बे बुंनायखौ गाज्रि मोनाब्ला आङो नोंथांखौ बुंनो सानदों अन्नानै नोंथाङा बे भिडिअखौ नायगासिनो दङब्ला मानोना बे चेनेला गोदान चेनेल बेनिखायनो अन्नानै नोंथाङा भिडिअखौ लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होयो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लायो मानोना बे चेनेलानो नोंथांनि चेनेल मानोना बे चेनेलनि दुआरै नोंथाङा इसोरनि समायनायखौ नुगोन आरो इसोरनि जोबनो गैयै रायजोखौ नोंथाङा इसोरजों आवग्रिहैफानो हागोन अब्ला फैदो जोङो इसोरनि बोसोनखौ बिजिरनि दानि बेयाव बुंदों मानिनाय आरो बिसास खालामनायनिफ्राय गाव गावखौ गोजान दाखालामथार नोंसोरो बेफोरखौ मालाफोर बायदि गानदो जोङो अहंकारिजों जायोब्ला मानिनो रोङै जायोब्ला जोङो जेब्लाबो जों संहार बाइबेला बुंदों ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर जों मानिनांथारगोन मानिनानै जोङो थाथारनांगोन अब्लासो जोङो इसोरनि रायजोखौ जोङो मोनगोन आरो मानिनाय बिसास खालामनाय फोथायलायनाय बियो जोंनियाव थाथारनांगोन अब्लासो जोङो इसोरनि रायजोखौ जों आवग्रिहैफानो हागोन जोङो मानिनो रोङाब्ला नङाब्ला जोङो मानियालाबा जोङो हमनानै लादो आं नोंथांनि बाथ्राखौ आं मानियाखिसै सोरबा सासे गागिनि बोसोनखौ आं खोनासङाखिसै अब्ला बे मानि रोङै बाथ्राखौ लानानै आं गोजान जायगायाव ओंखारलांबाय नोंथाङा जे आंखौ बुंदोंमोन बे लामाजों दाथां बै लामायाव बिसारुफोर दङ नोंथाङा जे आंखौ बादा होदोंमोन बे लामाजों थाङोब्ला नोंथाङा जोबस्रांहैगोन होननानै नाथाय आं नोंथांनि बाथ्राखौ आं खोनासङाखिसै गमामायैनो आङो थांमारबाय नाथाय आं नोंथांनि बोसोनखौ मानिना थायोमोनब्ला नोंथांनि बोसोनखौ जुदि आङो खोनासङोमोनब्ला आङो जानो हागौ बै खैफोदनिफ्राय आङो जोबस्रांहैनाय नङामोन अनजाग्राफोर बेनिखायनो बाइबेला बुंदों ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर मानिनाय आरो बिसास खालामनायनिफ्राय गाव गावखौ गोजान दाखालामथार नोंसोरो बेफोरखौ मालाफोर बायदि गानदो आंनि राव नङा नाथाय नैबे बाइबेलनिसो राव ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा बिमा बिफाफोर बिदा फंबाय बिब' बिनानावफोर मानिग्रा जादो मानि रोङै दाजासै मानि रोङै जोङो जानानै थायोब्ला बे बुहुमाव जोङो थांना थानांगौआ गोब्राब मानिग्रा जानानै थायोब्ला बे संसाराव इसोरा नोंथांनि आयुखौ गोलाव खालामनानै होगोन आरो नोंथाङा जुगे जुगे बे संसाराव
अराय समनि थाखाय नङाब्लाबो इसोरा नोंनो आयुखौ फोलावनानै होगोन आरो नोंथाङा गोजोन संसार जालांनो हागोन। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' हारिफोर जोङो मानिग्रा जोङो मानिनो रोंनाय जायोब्ला जोङो बे बुहुमाव जोङो थांना थानाय नङा। अब्ला आं इसोरनि बोसोनखौ नोंथांमोननि गेजेराव आङो मोजांथारै आं बिजिरनानै होनो रोङाखिसै। अन्नानै नोंथांमोना आंखौ निमाहा खालाम, मानोना आंहा इसिबां गियानफोर गैया। आङो जा गियान दङ बेखौल' आङो नोंथांमोननि गेजेराव बिजिरबाय। अब्ला इसोरनि बोसोना बेयावनो दोनथ'बाय। जिसुआ बाख्नायजाथों। गोजोन्थों।